साफ्रामखौबो फोरबो जिसुनि मुङै जय मासि बिसोरनि सोरजिगिरि आफा इसोरखौ हामबाय होनो आसा खालामो नोंथांमोन साफ्रामबो आंखौहाय बावाखै होननानै दायो आङो डिमापुराव दङ नागालेण्डआवहाय बेयाव मास्टार अफ डिभिनिटि खालामगासिनो दङ थिय'लजियावहाय स' अननानै नोंथांमोन साफ्रामनिसिमबो आं रिकुवेस्ट खालामो आंनि लागै अरायबो लागारबो आर'जआव थाबानो जाबाय जाहाथे आं मोजाङै मोजां बेखौहाय कमप्लिट खालामनानै आङो थांफिननो हायो बड'लेण्डआवहाय जोंनि जायगायाव आरो इसोरनि बोसोनखौ मोजाङै फोसावनो इसोरनि हाबाफारियाव नांथाबहैनो हानाय बायदि लागारबो अरायबो नोंथांमोना आंखौ आर'जआव गोसोखांबानो जाबाय आरो अरायबो नोंथांमोना फोथायनायाव गोग्गोमै नांथाबनानै थाबाय था जेब्लायबो मानोना बोथोरा दा गोब्राबनिख्रुइ गोब्राबसिन जानानै फैगासिनो दं बेयावबो बुहुत बेबायदिनो मानसिफोरबो दं खायफा एन्टिक्राइस्टजों इनभल्भ जानायफोरबो दङ 666 लानायफोरबो दङ बेयाव फैनानैसो आङो बेफोरबायदि नुफैदों मिथिफैदों बुजिफैदों गोबां बेफोरबायदि मुगाया जानानै फैबाय दा स' बेखायनो नोंथांमोना जेब्लायबो सांग्रां जानानै था फोथायनायाव अरायबो नांथाबनानै था मानोना मुगाया जोबोद गोब्राबनिख्रुइ गोब्राबसिन फोरबोनि फैनायाबो खाथिनिख्रुइ खाथिसिन जानानै फैबाय दा गोबां जायगाफोराव नायोबा दिनै नोङो ख्रिस्टियान जायोब्ला जिसुखौ नाजावब्ला गावथारनायनि एलाउड होदों बुथारनायनि एलाउड होदों स' बेफोरबायदि समा बेयावल' नङा नाथाय जोंनि जायगायावबो जोंनि गेजेरावबो सानसे जोङो बेफोरबायदि मोनगोन मोगा मोगि जाफैगोन स' बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर अरायबो इसोरनियाव नांथाबनानै था लागारबो फोथायनायाव गोग्गोमै इसोरजों नांथाब स' हामबाय होनदों नोंथांमोन साफ्रामखौबो लास्टआव आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो अरायबो आंनि लागै प्रेयारावहाय थाबानो जाबाय स' थेंक इउ स' माच केनरा बैंक भारत सरकार का उपक्रम लाया है 666 डिपॉजिट योजना FD 666 डिपॉजिट योजना में आपको मिलता है सर्वाधिक आकर्षक ब्याज दर 7.5% तक का ब्याज दर साथ ही कंपाउंडिंग की भी सुविधा है और आपके सुविधानुसार इसके अंदर पे आउट की भी सुविधा है। तो आज ही अपने निकटवर्ती केनरा बैंक में आइए अपना खाता खुलवाइए और साथ ही 666 डिपॉजिट योजना के अंदर FD बनवाइए। इस बार की दीपावली की खुशियों को दीजिए नया आयाम, रहे संग बढ़े संग। केनरा बैंक के साथ बनवाएं अपनी 666 डिपॉजिट योजना के अंदर FD और दीजिए सर्वाधिक ब्याज दर का लाभ। 666 केनरा बैंक लाया है आपके लिए 666 FD योजना जिसके अंदर आपको मिलता है 7.5% तक का ब्याज और साथ ही कंपाउंडिंग की सुविधा है, साथ ही पे आउट की सुविधा है। तो फिर देर किस बात की, इस बार की दीपावली को बनाइए और भी धमाकेदार। केनरा बैंक में खुलवाइए अपना खाता और बनवाइए 666 डिपॉजिट योजना के अंदर अपना FD 666। जी हाँ भाइयों बहनों, केनरा बैंक भारत सरकार का उपक्रम आपके लिए लाया है 666 डिपॉजिट योजना जिसके अंदर आपको मिलता है 7.5% तक का ब्याज दर और साथ ही कंपाउंडिंग और मनचाहे पे आउट की सुविधा। 666 भूल मत जाइएगा। इस बार की दीपावली को बनाइए और भी शानदार। 666 डिपॉजिट योजना के अंदर बनाइए अपनी फिक्स डिपॉजिट। आपके नजदीकी केनरा बैंक की शाखा में करें संपर्क और बनवाएं 666 डिपॉजिट योजना में FD। साथ ही आपकी आवश्यकता के अनुसार प्रत्येक तरह का ऋण जैसे शिक्षा ऋण, गोल्ड लोन, व्हीकल लोन, हाउसिंग लोन, MSME लोन की सुविधा। तो आज ही केनरा बैंक के अंदर अपना खाता खुलवाएं और इस बार की दीपावली को बनाएं और भी शानदार। 666 योजना में बनाएं अपनी FD और पाएं सर्वाधिक आकर्षक ब्याज दर। 666 डिपॉजिट योजना में आज ही अपनी FD खुलवाएं और प्राप्त करें 7.5% तक ब्याज दर